खुलुमबाय गोजोननाय मोनदों आरो माने बिथांखौ मोननानै जेनेबा जिउखौ दैदेनलांनो थाखाय जिउआव सासे जिउनि लोगो नांगौ साखुबिखौ बेखायनो माने बिथांखौ लोगो मोननानै आंनि गासैबो जेनेबा थांखि जि होसोनाय बा खामानियाव थांनानै हेफाजाब खालामदों आरो बेनि हेफाजाबाव दिनै आं दा एसिस्टेन्ट प्रफेसारखौ जेनेबा सापर्ट खालामनानै दिनै आं जानो हाबाय आं गोजोननाय मोनदों आरो ओमफ्राय मोजां मिलायनानै संसारखौ जालांनो हाबानो बेखौनो आं गसाइनि सेराव आरज खालामो आरो नाया गोरलै नङा गासैबो मिथिखागौ नंना नङा दा उन्दै समाव संसार जानायफोरासो मिथिगौ बिसोर माबायदि संसार जादों आं सानो उन्दैथाराव संसार जानांगौ दिनै आं उन्दैथाराव संसार जानायमोनब्ला दिनै आं सासे डक्टरेट लोगो मोननाय नङामोन दिनै आं गोबां सम थानानै फैबाय संसार जायालासिनो धैर्य हमनानै फैयै भगबाना आंनो ओरैबायदि लुफावना होदो माने सासे डक्टरेट मोननाया सहजनि बाथ्रा नङा आं दाखालि बावै पाठशालायाव थांदोंमोन जोंनि बर'फोरा मा डक्टरेट मा बेनिथ' जेबो इज्जतआनो गैया नाथाय पाठशालायाव जों सानैदो हाबानि बाजार बायनायाव सासे हारसा दखानिया नोंसोर सानैदो मा नों हाबानि बाजार जानाय बेखौ नायबाय आरो नों मा मावो बे होनबाय आं डक्टर आंखौ सोंबाय नों मा आं फर्सआव मावो डिफेन्सआव ओमफ्राय जों सानैबो ओंखारबोबाय जोंखौ लेंहरबाय आरो बे हारसा बोराया लेंहरनानै गांसे डायरिखौ लाबाय डक्टरेट सासे बे बोरै जाखो डक्टरेटआ बेखौ बोरै लोगो मोनो आरो बेखौ बोरै लोगो मोनो ओमफ्राय बेखौ बुंबाय सासे डक्टरेट मानसिया जों बेसेबां मोजां रायज्लायदों नोङो जोंखौ एसेबां सनमान होदो सासे दखानिखौ बे माने गुबुन हारिनि सासे डक्टरेटआ मा गुबुन हारिया बिराद मोजाङै नोजोर होना नायो बाट जोंनि बर'आव सोर डक्टरेट सोर मा इज्जत होनायाथ' गोजाननि बाथ्रा बाट मानसिखौ ओरैबायदि गाज्रि माबायाव खोन्थिनो नागिरो माने बेनिबो हिंसा थागोन आंनिबो हिंसा थागोन दा फेसबुकआव गोबां दावराव जादों जों सानैनि सरसाखौ लानानै आं गोबां बाथ्रा बुंगोन दा मोनायाव दा नङा दा आं फंसे बाथ्रा बुंनि नोंसोरनि सिगाङावनो जेरै बर' हारानि आरो बर' हारानि हौवाया 8 बोसोर उन्दै आरो बर' हारानिया हाबा जानानै फिसाय गैया थेवब्लाबो बर' हारानिखौ दिनै हारसाफोरा सोरबा रायो नामा नोंसोरनो बुं रायो 8 बोसोर उन्दै बेनि हौवाया बर' हारानिया हाबा जानानै हौवा गैयै हारसाफोरा रावबो राया दिनै सासे डक्टरेट मानसिखौ लानानै जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि फेसबुकाव सरसा खालामदों जों मानो मोखां देखायनो हायाखै आरो मानो मोखां देखायनो सासे डक्टरेट नंगौ नङा आं बे सासे डक्टरेटखौ मानो आब्रुथि गैयै फेसबुकाव नाम लिरजाहोनो सासे डक्टरेट मानसिखौ सासे डक्टरेट बिमुं मोननाय मानसिखौ आङो फेसबुकाव मानो गाज्रि नाम लिरजाहोनो बे जानला मानला उन्दै गथ'फोरदो ओंथि गैयै आब्रुथि गैयै बानाय सासे डक्टरेट दिनै बर्मा कलेजनि स्टुडेन्टफोरा मोनथिगोन 3 बोसोर बर्मा कलेजाव 8,000 टाकायाव मावनाय मानसि बेसेबा खस्थ' रुम भारा होआ थेवब्लाबो गावनि माने माबाखौ लानानै फैसायानो मिलाया एसेबो सोरहा दखना बायनो 8,000 रुम भारा जानाय 3 बोसोर मावदों न'आव रावबो गैया बेनि काहानि गैया न'आव रावबो गैया बेखौ उनाव गावनो खोन्थादो बेखौ सोर फेदेरनाय मालानि समाव बिनि बिमा बिफाया मा जालांनाय बहुत काहानि दङ बेहा जोबोद दुखु गोनां बेनि काहानिया बेफोरबायदि काहानिनि गेजेरजोंबो बेयो दिनै डक्टरेट लानानै दिनै गावनि आथिङाव गसंबाय माने आं बायदि मानसिया बेनि थाखाय जेबो नङामोन आरो आं लाक्कि फिल खालामो आं सासे डक्टरेट मानसिखौ माबायदि लोगो मोनखो आं मा मोजां खामानि मावखो जों सानैखौ बोरै गोरोबलायखो आंनि थाखाय बेनो बिराद सासे डक्टरेट मानसिखौ आंनि न'आव लाबोना होनो हादों आंनि फादारनि 3 दादैमोना हेडमास्टर सासेयाबो साइन्सनि मास्टर मादैमोनाबो सब मास्टर बेनि गेजेराव आंबो सासे डक्टरेटखौ आंनि न'आव लाबोनो हादों बे आंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो आंनो बेखौ भगबानासो होदों सोरबाया होआखै सोरबाया गुबुना लोगो मोनहोलायाखै बेखौ आंनो भगबानासो लोगो मोनहोलायदों दा बेखौनो दुखु मोनो जोंनि बर' समाजाव आब्रुथि गैयै बानायो रावखौबो रेसपेक्ट होआ दिनै एसेबां गथ'फोरखौ बे मोजां खालामनो नाजायो बर्मा कलेजनि साफ्रोमबो स्टुडेन्टआ मोनथिगोन जाय सोलोंजानो मोनदों बे माबायदि फोरोङो
आरो जायनि बिमा बिफाया आंखौ गाज्रि मोननो हायो बिनि फिसाला फिसाजोखौनो बे फोरोंनो मोनदों फोरोंगासिनो आरो दाबो गुबुन कलेजाव फोरोंगासिनो दं आरो ओरैबायदि गोसो होनानै गथ'फोरखौ बे माने मोजां लामाथिं लांनो नागिरगासिनो दङ दा बेफोरखौ जोंनि बर' माखासे गथ'फोरा जेबो नाया माबायदि सनमान होनांगौ नाथाय गुबुन हारिया डक्टरेट होननाय लोगो लोगो बाद्दाव खाङो गुबुन हारिनि मानसिया डक्टरेट होनबानो बाद्दाव खाङो माने बिसोरो ओरैबायदि सनमान होयो साहा दखाननिफ्राय लानानै फिसा फिसा मानसिनिफ्राय लानानै बेसे सनमान होयो बेखिनियानो आरो आंनि